ओंखायनो बिथांमोना दा खुद्रिनाय खालामबाय थादों आरो ट्राइबेलफोरनि बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेला जेरैबायदि मोनसे खौरां लाना फैदों नोंथांमोननिसिम जि मोनद' हारिया एसटि दाबिबाय थादोंना एसटि बिबाय थादों जिखिनि थाखानाय ट्राइबेलनि अनगा मोनद' हारियाना बिथांमोनखौ लानानै फिन खेबसेबाव बिथाङा बिश्वजित दैमारि सार जितु स्पिकार ना बिथाङा फिन बाथ्रा बुंफैनाय एबा प्रेस मिटनि गेजेरजों खोथा होनफैनायखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोना भिडिअखौ होनो हागोन फुल भिडिअ नोंथांमोना नायनो हागोन। भिडिअखौ नोंथांमोना नायजोबाब्ला मिथिनाय नङा बा बुजिनाय नङा। नोंथांमोना भिडिअखौ नायनानैला सरकारि मोनसे प्रक्रिया बे हाबाफारि आरो जि ट्राइबेल बे ट्राइबेलाथ' माखासे आखुथायजों गनायथि होजानाय आरो ओरैनोब्लाबो ट्राइब्सआ ट्राइब्स हारिया हारि मोनसे हारिनि सिनायथिया जाबाय बिसोरनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि बायदिसिना सोलिनाय गाननाय जोमनाय माने मोसानाय मुसुरनाय बे जायहा दं बेनो मोनसे हारि हिसाबै सिनायथि मोनो। दिनै बे हिसाबै जिथु जनजाति गौरब दिबसआ जाहैबाय बेबायदि माहारिनि गेजेरनिफ्राय जोनोम मोननानै बिरसा मुन्डाया मोनसे गिदिरथार बिहोमा होबोदों आरो बे हिसाबै बेखौ माने ट्राइबेलफोरनि मोनसे देरगानायनि सान हिसाबै बिथांनि जोनोम सानखौ लानानै फालिनाय जादों। दथि हारिफ्रा जाहैबाय गावसोरखौनो माने माखासे सुजुग सुबिदा बायदिसिनाफोरखौ गुबुन ट्राइबेल माहारिफोरबायदि मोननो थाखाय एसे रैखाथि मोननो थाखाय सोमावसारदों। सरकारा बिथांमोनखौ माने माखासे टेक्निकेल जेंनानि थाखाय ट्राइबेल हिसाबै संबिजिताव सोसननानै गनायथि होनो हाबोआखै। ओंखायनो बिथांमोना दा खुद्रिनाय खालामबाय थादों आरो ट्राइबेलफोरनि बाथ्राया जाहैबाय जे ट्राइबेला जेरैबायदि संबिधानिक मर्यादा मोनबोदों बे जेब्लायबो थानांगौ सुजुग सुबिदानिफ्राय लानानै बेवहाय जेबो कभिड जानो मोना। दा सरकारा बिनि गेजेरावनो एसुरेन्स होदों जे थाखानाय ट्राइबेलफोरनि सुजुग सुबिदाखौ थाखानाय ट्राइबेलफ्रा जेब्लायबो मोनबाय थागोन बिसोरजों सोमोन्दो थायाजासे गोदान ट्राइबेलनि थाखाय गोदान सुजुग सुबिदा खुनु खहा जायाजासे बेखौ खालामगोन होननानै बाथ्रा होदों। अदेबानि बेखौ आसाम सरकारा मोनसे फर्मुला दिहुननानै थिग खालामना हरनांगौ बे दाबो जायाखै। दा बिधान सभायाव बेखौ मोनसे रिकमेन्डेसन हरगोन होनदों अलरेडि प्रिपेयार खालामबाय होनदों। आं सानो बेवहाय जुदि ट्राइबेलफोरनि खथि जायाजासे खालामोब्ला बेवहाय ट्राइबेलफ्राबो बुंनांगौ जेबो थाया माने आरो गुबुन हारि माहारियाबो आं सानो जाय द'थि माने 6 हारिफोर दं 6था हारिफोर दं बिथांमोनाबो बिथांमोनखौ आलादा केटेगरि होनानै आलादा रिजार्भेसन खथाफोरखौ होनानै जुदि होयोब्ला आं सानो बिथांमोनाबो जेबो अजद गैया। ओंखायनो सरकारा निस्सय गासिबथिंबो नायनानै मोनसे बेलेन्सआव हयथ' रिकमेन्डेसनखौ हरनो नागिरदों। गतिके 25 नभेम्बरनि उनाव आयेन आफादाव जेब्ला फैयो अब्ला मोनसिगोन आरो बेखौ। नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो हाबाय बा मिथिनानै मोनबाय बिथाङा मा बाथ्रा फोरमायलांखो मा बुंलांखो ना बिथाङा जिखिनि खोथा बुंलांबाय बे खोथाखौ जोङो खोनासंनानै मोनबाय नुबोबाय ना माने बिथां बुंनाय बायदिब्ला जिखिनि थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जायाजासे मोनद' हारिनो जिखिनि एसटि दाबि थादों बिथांमोननो एसटि होनो थाखाय थियारि जाबाय बा रेडि जाबाय होननानै बुंदों। लोगोसे फैगौ 25 नभेम्बराव रिपर्टखौ होनायनिबो खोथा नोंथांमोना निस्सय खौरांनि गेजेरजों मोनदोंबा नुखादों जानांगौ। थिग बेखौनो लानानै बिथाङा खोथा फोरमायदों आरोखि। बेफोरबायसाबाथ' जेबो प्रब्लेम जानाय नङा जिखिनि थाखानाय ट्राइबेल जोंफोरो माने खहा जायाब्ला जेबो प्रब्लेम जानाय नङा माने खिन्थु एसटि होनायनि बेलायाव बेफोरबायसा मोनसेबाबो माने प्रब्लेमखौ जोङो नुहुरोबा जेंथिया जागोन जुदि बिथांमोना एसटि मोनमारोब्ला ना मा बुंबावगोन ना नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट होनहरनो हागोन बिबुंथि लाखिनो हागोन बिथाङा माबायसा खोथा बुंलांखो बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरनो हागोन। लोगोसे लाइक खालामनो हो चेनेल गुदुंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै ला। नोंथांमोना मा बुंनो सानो बेफोरबायसा जुदि जामारोब्ला बाथ' गोबां गेदेर जेंना सोमजिखागोन बेखौ जोङो नुहुरखायो। नेक्स्ट आपडेटआव फिन लोगो मोनलायसिगोन।